जोंहा मानास जों हायथा दाबो देरलेखानायखायनो थांनो बाथ्रा जायो दाबो जाया मा आथुर आं रालाखा दायो थांनो मोननो गाबबाय दं ओमफ्राय दाबो जाया ओंखारनायानो जोंहा हायथा मानास फेस्टिभेल नायनो दा सोरांबासो नायनो हाबा हाथो हायाबा एख' जाहोखाया जेयाबो जायो नामा मा जानोब्रा जायाबा ओरैनो मानसिया ओरैबाबो नाय मानासखौ नुखासिगोनानो एख' जाहोनाय गैया दे बिनो लाबो गैया मानासखौ नुबा नुदों बुङो आंलाय फोन नामाब्रा नों फटाखौलाय दा थांनोसै दसे थानानै हायथुआ बा बिराद थ्र' ओंखारदोंस' थांनो मोना होननानै बा ओंखारनाया इना साराय 3ता जाबाय नै मानास थांग्राया सोर थांगोना एसे लेजि दासो 3ता थांना बाथ्रा ओंखारबाबो Makanya Mabis deh. Ya oleh mah. Sahab kanan nih. Musa rest. Nah itu ini Musa habde. Mana itu? Musa. Musa. Petle ada. Musa. Ada mana? Ada nih. Kenapa sama dah? Ini dah udah. Ini. Nih nak apa? Nih video ni. Ini datang. Dah udah. Yang kem mana? Ini जाबाय Musa. Ini जाबाय Musa. Haयथुखौ जागोन दा मोसाया. Malah. Nane. Wah. Tangsina? Kita dalam adung bawa. Oh sudah. Ini room gusa. Salah kan mungkin. Oh mata ukria. Tidak. Musa. Di. Asal aku salah pakai itu.
गोजांबाय खैथा जागोन दा सार सातथा दावराव गाबदों मोसा मोजांसो साफानदो एसेयाव लाजायो फट' गिदिंहैजायो थांला माने मोसानि सिनारि मोसा लांनानै आंथार दिनै दैमा दुगैया मानो दैमा दुगैया मानो दुगै दुगैया मा सफैला apa Bayina malama lo banet sangga na ang beda दैखौ फरायना फैगोन ओइ नाला गाखोनो हायो लायनो रिजर्ट साइथ्रा मा जानो हाबखोब्रा मा जागोन बेयावलाय एख'जों ओइ नो गान्दाया मासे उन्दुना दं जना दं ओइलै बेयाव मा जानो हाबखोब्रा कबयावलाय मा जानो हाबदो इयाव मा जानो हाबदो mana माबायाव हाबैनोसै मा होनो प्रग्रामाव गोजानाव समायाखै